माथो थाबबो अन जायाब्रा लेपटपालाय बारुरुनो दा सोदोबफोरासो बहाबा बहाबा खारखोमाजोबलाय लांसिन बियो लासैयैब्लाबो गोसोखौ हमथानानै एमएस वार्डखौ अपेन खालामनानै सोदोबफोरखौ साजायलांनो नाजादोंमोन आं फारि फारि बिबार माला सुनाय बायदि सुंद' सल'नि मुंखौ दोनदोंमोन सिमां आंखौ रैखा खालाम अन्नानै आंखौ रैखा खालाम हाग्रा गेजेराव सोरनिबा बिदि हरखाबै गाबख्रावनायखौ खोनानानै गुरलाब बागदावखांदोंमोन आं हारसिंजों बिखा दुब दुब मोनलायनाय जोबोद गिखांनायबो मोनदोंमोन लामायाबो हास्रि हुस्रि जोबोद खोमसि ओरैनोब्लाबो खोमसि होनब्लाथाय आं थोर थोर गिखायो लामानि रुगुंनिफ्रायनो मेगनजों नुस'हर हायि जानथायसिम रोजा अरनबारि जेन' गोथै बारिसो बार बारदोंमोन नाथाय बिफांनि बिलाइफ्रा थोबसेबो मावाखैमोन बिबारफ्रा अरननि बिखायाव गेवलां गेवथां बारग्लांनानै दङमोन नाथाय बिसोरहा गावसिनि आंगो गाब गैजायामोन दैमा दैसाफ्राबो गावसिनि बिबान मावफुंनानै निजोमै बोहैगासिनो दङमोन नाथाय गोजौनिफ्राय नङा गाहायनिफ्रायसो गोजौ फारसे थामहिनबा आंनि मेगननि सिगाङाव थानाय मोनफ्रोमबो नुथायफ्रा गावनि आंगो आखुथाय गैजायामोन गासैबो खोमसिनि गाबजों साग्लोबजानाय आं ओरैबायदि मोनदांदोंमोन दि जेन' बिसोरनि उदांस्रिखौ सोरबा सेनानै लादों बिसोर सोरनिबा बान्दा एबा बान्दि जानानै दङ अब्लाबो आं बेफोरनि जाहोनफोरखौ मिथियाखैमोन गिलुं गिलुंब्लाबो दसे थाथ'नानै खोमाखौ गोथों खालामनानै गाबख्रावनाय सोदोब ओंखारबोनाय दिग फारसे लासै लासै आगान सुरलांदोंमोन आं अरन गेजेर फारसे गोसोआ एसे हेंथा होदोंमोनब्लाबो आंनि आथिंनि आगाना मानोबा फासयफिनाखिसै उनाव एसे खाथि मोनहैनानै मोजां खोनासंब्ला आं मोनदांदोंमोन दि गाबख्रावनाया सोरबा लाइमोन सिख्लानि बादि जानांगौ सोरबा लांसुनियाफोरा लाइमोन सिख्लानि बिबार बायदि सोलेरखौ खानानै आबिर गेलेना गावसिनि बायगर गोसोखौ गोजोन होनो नाजादों जोंखौ उदां खालाम आदा जोंखौ उदां खालाम आं थाबायलांनायाव ख्रेब ख्रेब बिलाइ गोरानफोरनि फुथिहां रावफ्रा आंनि खोमायाव खनले खनले रिंखांदोंमोन दिदोमै गसंनानै थानाय दोंनै दोंथामसो सानथायफ्रा आंनि आथिङाव हमनानै गुग्रुब खुलुमदोंमोन बिनानाव गोदै दाउसा मोख्रेबाबो इदिनखालि लाजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो हांमा सुरै आंनाव हेफाजाब बिदोंमोन जाय आंखौ बिखा खायसेब मोनहोदोंमोन नंमारगौसो गाबख्रावनाया राजखुंग्रि बादि सासे समायना सिख्लानि आंनि मेगन फैसालियाव गसंथेनाय खास्रि हाग्राखौ एसे एरायनानै नायहरब्ला बिनि महर मोखांखौ नुना आं गोमोहाबदोंमोन फुंबिलिनि गुरै साननि सोराङाव जोंखोल माखोल जोंनाय दुब्रि हाग्रानि निहिर बायदि बिनि गोजों मोखां खावलाय फारनैयाव गलाब बिबारनि लाजिसु मिनिसु सावगारि बिबारनि रैदुब फाइलिफोर बायदि बिनि जरासे गुसुथि मै फेलेंगेनि बादि गोजों बिनि मेगन थाइनै रेशम खानायाव गुफुर बिबारनि लु सोलेराव दंमोन सायख्लुम बिफां लाइफांनि बिबार बिलाइफोरनि आरो देंखो निजोमथिनि जायखौ फोरमायजोबनो आंहा सोदोबनि आंखाल जादोंमोन नाथाय बिनि सोरगिदिं बेंखननानै थानाय आं नुफेरै बै लांसुनियाफोरनि महर मुस्रिया जोबोद गिथाव आरो गोमोथावमोन फांसे जोबोद गेदेर गोथै बिफाङाव खाख्रबनानै बिनि सोरगिदिं बिसोर बिरथिंबाय थादोंमोन आरो बिनि सोलेरखौ खहा खालामनो आरो दुखु होनो नाजादोंमोन आंनि हां लानायावनो नोंनि सोलेरा लरहायलाङो हा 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 नों माबोरै गुबुनखौ रैखाथि होनो हानो बिसोरनि सासेया मिनिग्लाबनानै बुंदोंमोन जायनि सोलेरनिफ्राय गोसोम आरो बिस गोनां उखुन्दै ओंखारगासिनो दङमोन आंनि सोलेरनि थरथिंसे बिदैयानो नोंनि बिखायाव बिसनि बिबार बारहोनो हागौ गुबुन सासेया बुंदोंमोन जायनि सोलेरनिफ्राय गोसा रासायनारि मोनामनाय गोसारदोंमोन आंखौ बयबो नागारनानै थाङो नाथाय आं थाङा नागारनानै माब्लाबाबो सोलेराव प्लास्टिक आरो गाज्रि मुवाफोर सिथाबजोबनाय गुबुन सासेया बुंदोंमोन बिब्दिनो सोलेराव गोजौ गोजौ बिल्डिं लामा दालां आरो दारिमिनफोरनि सावगारि थालायनाय गुबुन सासेयाबो बुंदोंमोन आंखौ बुङो बयबो जौगानाय आं जाबाय नोंनि सोलेरनि थै सोबग्रा रासिन सुथुर नाथाय बिसोरनि गेजेराव सासेया गोमोथावसिनमोन जाय सिख्लाखौ दुखु होनो बिसोरखौ बिथोन होबाय थादोंमोन जानांगौ बियो बिसोरनि बिगोमामोन जाय दसेनो फालांगि दसेनो राजखान्थिगिरि दसेनो सरासनस्रा मानसि आरो एखमब्ला साधुनि महर लादोंमोन बिसोरनि बिब्दि सहायथावै दुखु होनायाव बियो हस्रिखाव गाबख्रावदोंमोन बिनि सोलेरनि समायनाथिया लासै लासै गोमालांनो हमदोंमोन आरो थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांदोंमोन हाया गोसोम गाबनि जाबोदोंमोन बिफां लाइफांफ्रा गुनानै हाव गोग्लैदोंमोन
दैमा दैसाफ्रा रानलांनो हमदोंमोन। दाउमा दाउसा जिब जुनार बाब्राब बाब्राब हायाव गोलैनानै थैदोंमोन। जेरैथिंबो सिलिंखारनि देंखो रिंखांदोंमोन। अब्लासिमहालागै आं बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय जेबो राहा नागिरनानै मोनाखैमोन। बिसोरनि जोबस्रांनाय नुनानै हांमा सुरनायनि अनगा। मानोना बैसोरनि सक्तिनि खाथियाव आं बेसेबा गेदेर मैदेरनि खाथियाव मोस्रोम मानबायनाय बायदि नेहादमोन। अब्लाबो आं मिथिया मानो नेहाद मोस्रोमानो मैदेरनि खोमायाव माब्लाबा हाबनानै बिखौ उल्थां फाल्थां खारदाव होनो हायो होननाय बायदि आं मानोबा बिसोरनि हेंथायै गसंनानै खैफोदाव गोग्लैनाय राजखुंग्रिखौ उदां खालामनो गोसो फोरादोंमोन। आरो नोंलाय सोर जालायखो ना अरननि राजखुंगुर? हा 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 बिसोरनि सासेया मिनिग्लाबनानै बुंदोंमोन जेब्ला आं बिसोरनि फारसे दावगालांदोंमोन। अब्लासिमहालागै राजखुंग्रिया आलैसे हुस गोमाबायमोन। आंनि आखायाव थुख्रासे बिफांनि दालाइ। बिसोरनि बाथ्राफोरखौ खोनासङालासिनो बिफांनि दालाइजों थोंजोङै बिसोरनि सायाव गाग्लोबनो नाजादोंमोन आं। नाथाय बहा बिसोरनि सेराव मैदेरनि रुजुनायाव नेहाद मोस्रोम बादिनो फोरमान जाबारबाय आंनि नाजानाया। बिसोरनि गाग्लोबनायाव आंनि सोलेरावबो गोबां दुखु मोनो। बिसोर आंखौ गारदाव हरदोंमोन आरो फांसे बिफाङाव सौदावनानै हायाव जलदब गोग्लैनानै आंबो हुस गोमानाय बादि जादोंमोन। बिसोरनि मिनिग्लाबनायजों अरनबारिया गोमखांदोंमोन। ओइदिनखालि मा जादोंमोन आं गावबो मिथिया। माबा जाथावथारि जाथायफोरजों आं मोगा मोगि जादोंमोन। सिमां ना मोगथां आं हमनो हायाखैमोन। थखन थुयै थुयै सासे बोराइ मानसि आंनि फारसे आवगायबोदोंमोन, जायनि खर'आ मुफुरनि आरो मोदोमा मानसिनि बादिमोन। आं सिनायनाय बादिब्ला बियो जाम्बबान आबौमोन, जाय रामायण सलन्थायाव हनुमाननि थाखोमानानै थानाय सक्तिखौ सिनायनायाव हनुमानखौ हेफाजाब खालामदोंमोन। खोनासं फिसौ, राजखुंग्रि बादि महरनि बे सिख्लाया जादों मिथिंगा सिख्ला। बे मुलुग बिखानि समायनाथिनि राजखुंग्रि। बिखौ बासायनाया नोंनि बिबान। बियो माबा मोनसे जायोब्ला बे बुहुमा जोबस्रांनाया रोखाखा। बेनि थाखाय नों बिसोर लांसुनियाफोरखौ फोजोबस्रांनांगोन। बिसोर जादों मानसिफोरनि लुबैसुला गोसो आरो गिज्रा खामानिफोरनिफ्राय महर मोननाय बियादफोर, जाय सानफा एफा मिथिंगा सिख्लानि समायना महरखौ सिलिंखार खालामगासिनो। आं थांबाय फिसौ, नोंनि थांखिया जाफुंसारथों। आंनि खोमा सेराव खोनाफा माफा बाथ्राफोरखौ बुंनानै आंनि खर'आव खेबसे बिलिरनानै थखन थुयै थुयै थाबायलांफिनदोंमोन बियो। सोलेराव माबा मोनसे गोदान सक्तिनि बोहैग्लायनायखौ आं मोनदांदोंमोन जेब्ला आं सुथि मोनखांदोंमोन। नंगौ, थारैनो आं सिखारब्ला आंनि सोलेरा बारावसो बिरबायदोंमोन, जायखौ नुनानै बिसोर लांसुनियाफोराबो गोमोहाबदोंमोन। बिसोर हमस्लाब हालायै हरखाबै बिसोरखौ गाग्लोबदोंमोन आं। अखा मोफ्लामनाय बायदि आंनि गन सिबनायाव बिसोर फावसायनो गोनां जादोंमोन। सोलेराव आघात जादोंमोन, खायसेया हायाव गोग्लैदोंमोन। अब्लाबो बिसोरो जोबस्रांथाराखैमोन। मिथिंगा सिख्लाखौ बिफाङाव खानायनिफ्राय आं उदां खालामदोंमोन। लासै लासै सुथि मोनखांबा बिनि सोलेरनि गोमानाय समायनाथिया गाबगाबोफिनदोंमोन, जायखौ नुनानै आंनि गोसोआ रंजाखांदोंमोन। बिसोरो जोंखौ गाग्लोबफिननो नाजादोंमोन, नाथाय बे खेबाव बिसोरनि नाजानाया फैमाल थांदोंमोन। मानोना बै समसिम अरननि बेन्दों बेनला, हाग्रा बंग्रा, बिफां लाइफां गासैबो जोंनि हाथियार महरै गसंफाबायमोन। बिसोर गोदान जिउ मोनफिनबायमोन। नारा नाथार जोंनि खौसे नाजानायनि गेजेरजों दसे गोबावनि उनाव बिसोरनि सक्तिया लोरबां जालांदोंमोन आरो जोबस्रांनानै गुन्द्रा महरै हायाव गोरोबलांदोंमोन। अब्ला हरखाबै थासारिया सोलायलांदोंमोन। खुवा खुवा बारमण्डला स्रां जाबोदोंमोन। गोजोननि गोथार बार बारदोंमोन। जेरैथिंबो देरहानायनि जै जै देंखो रिंखांदोंमोन। रंजानायनि दोहौ सोमजिखांदोंमोन, जाय आंनि गोरबोआव गोजोनग्लायनायनि फिथिखा लुफावनानै होदोंमोन। नोंनि थाखायसो दिनै बे अरना गोदान जिउ मोनफिनबाय। आंनि जिउआ रैखा जाबाय। नोंनि बे साहस गोनां आखु आरो हेफाजाबखौ आं माब्लाबाबो बावनाय नङा। नोंनि जिउआ खुसिजों उसिबावनानै थाथों। आं नोंनो बोर सारस्रियो। नाथाय नोंल' नङा, जेब्लानो आं खैफोदाव गोग्लैयो अब्लानो जायखिजाया सुबुङानो आंखौ खैफोदनिफ्राय उदां खालामनो आवगायनांगोन। मानोना आंनि खैफोदानो नोंसोरनि खैफोद आरो नोंसोरनि खैफोदानो आंनि खैफोद। बिब्दि बुंनानै राजखुंग्रिया आंखौ बिदाय होदोंमोन आरो सिख्रि जानानै बिरलांदोंमोन। आंबो आंनि लामा फारसे आगान सुरबोदोंमोन। बिफां लाइफाङा आंखौ बिबार सारफ्राव सारफ्राव बरायदोंमोन। दुब्रि हाग्राफ्रा आंनो समायना सोरगो बायदि लामा बानायनानै होदोंमोन। फंबाय सामथाइ
बिनानाव दाउसा मोख्रेब मोना आंखौ मिनिस्लुनानै बिदाय हरदोंमोन। ससे लामा हान्थिबोब्ला मानिबा दुम सोदोबाव गुरलाब बारदावखांदोंमोन आं आरो हरखाबै आंनि मेगनाबो गेवदोंमोन। अब्लासो मोनदांबायदि आं सिमां मुलुगावसो दङमोन। दुम सोदोबा जादों थिं सायाव गय दुनायखं गोग्लैनायनि। एमाव दसे जखांनानै सिमांखौ सानै सानै एसे गोमोहाबदोंमोन आं। अब्लाबो गोसोआव गोजोननायबो दंफायोमोन, मानोना बे आयदानि दोंसे सुंद' सल' लिरनो नाजाबाय थानाय आं गोबाव सान जाबाय, नाथाय लिरनोनो लामा नागिरनानै मोनाखैमोन। दिनै हले साबद्रायथारबाय, बेखौनो सुंद' सल' खालामनानै लिरनोसै आं। बाथ्राखौ साननानै गोख्रैनो दंखलाव मोखां सुनो ओंखारलांदोंमोन आं। सुंद' सल'आ एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।